Welcome back to another video. Today's video is about the celebration of Maga Domashi in Delhi Bodoland Bhavan. और इस जगह Maga Domashi का after 3 years completely arrange kamna ada. So bidibla block khane be ada ang kintin se mama sa daman. Bapak nangken. Rally tanca. Saya kasih. आज मेरा ही घर में आएगा प्राइस
मुझे मिल गया प्राइस आज से। प्राइस मेरा है। चुप चुप मोनखाबाय एबार जाएगा नजर की तरफ। सबका एक कुड़ी है आपका इनाम लेके जा रहे हैं। एक कुड़ी आपका इनाम लेके जा रही है। कहाँ लेके जा रहे हैं ये जाएगा बहुत रोशनी बिना बिना हूँ मैं आगे बुरा से होके आया नहीं उन्हें एक लेके आया हूँ लेके ही जाऊंगा नहीं ये प्राइस द्वारका में ही रुकूंगी। छोड़ दो मुझे जाने दो तोड़ने दो फोड़ने दो और ये प्राइस जीतने दो। मारो 100 रुपीस मेरी तरफ से। दिमाग को वाला चलो चलो मार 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 सेकंड प्राइज दिया जाता है जियो ब्रह्मा। जियो ब्रह्मा जियो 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 सोनाली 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 ब्रह्मा इधर देखो इधर छायन रॉय सायन राय इधर देखो इधर हेलो मानस प्रतिम गोगोई गोगोई मानस प्रतिम गोगोई चला गया नेक्स्ट नेक्स्ट हर्षाली बसुमतारी सिमोनी सिमोनी नीलेश गुरु वेरी गुड वेरी गुड डायरेक्ट फर्स्ट प्राइज लीना डॉक्टर लीना बसुमतारी ओ मत क्यों मोटका फोड़ने का ये म्यूजिकल चेयर ये मोटका फोड़ने का मटके में भी है मेरे टाइम नहीं पता आपको मटका ब्रेक का विनर भी हम यहीं पे एक साथ दे देते हैं। ये भी सेम टू सेम कुकर
लीना का डे है, उसके ऊपर जो बर्तन है उसको रख दो थोड़ा सीम करके, ठीक है? ओवन में जरूर नहीं, ओवन में नहीं, इसमें गैस में कर लो, ठीक है? हाँ ठीक है। जोंना बे गिटार दामनाया जानाय नंथ'ला मानो होनबा मोनसे टेकनिकेल प्रब्लेम जानानै फैबाय ओंखायनो गिटार दामनाया जानाय नंला साउन्ड बक्सआ माने कानेक्ट जायाखिसै ओंखायनो दिनैनि थाखाय दोनथ'नाय जाबाय मिउजिकआव बेनि उनाव दसे उनाव बयबो लांदां मोसानायखौ जाखागोन ओमफ्राय आङो दिनै दाब दाब जायगानिफ्राय सफैनाय बयखौबो हिन्दी बर' रोखोमनि जानानै साबायखर होबाय जोंनि बे दमासि जानायनि फोरबोखौ मोजाङै जाफुंहोनायनि थाखाय आरो बयबो मेङाजासे साफ्रोमबो मावथिया बयबो हेफाजाब खालामदों बयबो मावदों बयबो जानाय लोंनायाव संनाय खावनाय राननायाव बयबो हेफाजाब होदों बिनि थाखाय नोंथांमोनखौ बयखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होबाय आरो बिनिफ्राय फैगौ सानावबो फैगौ समफ्रावबो जाहाथे बेबायदि लैहोर लैहोर फैनानै बयबो बाहागो लाफैयो बिनि थाखाय नोंथांमोनखौ हांख्रायबाय दिनैनि थाखाय बेनोसै ओमफ्राय दा बयबो मोसानायाव जइन खालामनो हासिगौ दिनैनि थाखाय जोब्बाय दे खेबसे लास्ट तो मसा बेजों बिराद खुशी
and after mosanai sob meng subai da meng nanai no thangnai ni som ma jabai. So I would like to end this vlog right now here. And agar nangsara angni video ko masang manda to like share subscribe khalang. See you in the next vlog. Bye bye.